আমি হাগ্ৰামা মহিলাৰে হাৰাব লাগিব আৰু আমি হাৰাম তাৰ পিছত বিপিএফ দলক ধ্বংস কৰিব লাগে বিপিএফ আমাৰ অঞ্চলত অশান্তি আহি থাকিব অশান্তি আহি থাকিব বিপিএফ দলে শান্তি প্ৰতিষ্ঠা কৰিছে ইয়াৰ বিপৰীত তেখেতসকলে কাম কৰিব थारैनो जामारसिगोन देग्लायनि बिसायख'थिया हाग्रामा महिलारि बिथाङा खोथा होनाय बायदियैनो दायो खाम्फा बरगयारि बिथांजों जुजिनो फेरफाथिनो बा खाम्फा बरगयारिनि एगेन्स्टै गसंथानो थाखाय मोनसे बियाबावनो खाम्फा बरगयारिजों होदेरनाय जाबाय। नंगौ बिसायख'थिया जासिगोनानो बिटिसि बिसायख'थिया गेजेराव आरो माखासे सानफोरल' दंसै जेराव नटिफिकेशनाव होखानाय बायदिब्ला दायो 22 सेप्तेम्बराव बिसायख'थिया जागोन दा बेखौ नोजोर बोनानैनो बिटिसि बिसायख'थियाव बाहागो लानो थांखिजों दायो हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ राजखान्थि दोलोआ गावसोरनि बिजाथिफोरखौ गासैखौबो फोसावजोब्बाय मैया जोबथा बिसायख'थिनि बिजाथिखौ बिथांमोना फोसावनानै होबाय जेराव हाग्रामा महिलारिया सिगाङाव बुंबाय थादोंमोन थारैनो आङो मोननै समस्थियाव गेलेगोन मोनसेया जाहैबाय देबरगाव आरो गुबुन मोनसेया जाहैबाय गुबुन मोनसेया मा होननानै बुंदोंमोन मिथिगौ ना गुबुन मोनसेया जाहैबाय खाम्फा बरगयारिजों चेलेन्ज खालामगोन दैट मीन्स खाम्फा बरगयारिया जे बियाबाव गेलेयो बे बियाबावनो आंबो गेलेगोन होननानै हाग्रामा महिलारिया बुंथिंबोबाय थादोंमोन थिग बेबायदिनो इउपिपिएल राजखान्थि दोलोनि जानानै खाम्फा बरगयारि बिथांखौ 14 नं सिरांदुवाराव फोसावनाय जाबाय बेखौ नोजोर बोनानैनो थारैनो हाग्रामा महिलारि बिथाङा दायो खाम्फा बरगयारिनि हेंथायै 14 नं सिरांदुवार बियाबाव फिन गावखौ बिजाथि महरै फसंनानै होबावबाय थारैनो देग्लायनि बिसायख'थिया बयनिख्रुइबो साबसिन जागोन होननानै बुङोब्ला सिरांदुवार 14 नं सिरांदुवार बियाबा जेराव मिथिनो मोननाय बायदिब्ला खाम्फा बरगयारियाबो मोनसे समाव बिपिएफनियानोखामोन डेपुटि चिफ आरो चिफ मोनसे समनि सानैजों एगेन्स्ट गेलेगोन दायो आरो गुबुन फारसेथिं इउपिपिएल राजखान्थि दोलोनिबो दङ जाय टिकेट हास्थायबाय थादोंमोन डक्टर सांग्रां ब्रह्म बिथां सांग्रां ब्रह्मआबो इउपिपिएल निफ्राय दायो बिबान ओंखारबाय बिबान एंगारखांनायनि उनाव बिथाङाबो दायो उदां बिजाथि महरै गेलेनो थियारि जाबाय होननानै बिथांमोनहाबो रोखा बुंथिनानै होबाय थांखिया बिथांमोनहा बेल' जे खाम्फा बरगयारिया 14 नं सिरांदुवार बियाबाव जेरैबायदि 7 बोसोराव रायजो राजाफोरखौ थगायदों रायजो राजाफोरखौ जा खामानि मावलांदों बेफोर गासैबो नि फापखौ जों रुजुनफानो हानाय नङा होननानै बिथाङा बुंनानै खाम्फा बरगयारिया इउपिपिएल नि बिजाथि जानायखौ बिथाङा माब्लाबाबो गनायनानै लानो हानाय नङा होननानै बिथाङा इउपिपिएल राजखान्थि दोलोनिफ्राय इयुथ सेलनि बिथाङा गाहाय नेहाथारिमोन बे गाहाय नेहाथारिनि बिबानखौ एंगारनानै दायो बिसायख'थि गेलेनो थाखाय उदां महरै बिसायख'थि गेलेनो थाखाय रेडि जाबाय होननानै बिथाङा फोसावबाय आरो बे बाथ्राखौबो बिथाङा बुंदों जायनो सरकार दागोन बेजोंनो गोरोबनानै खामानि मावगोन होननानै बिथाङा बुंदों बेयाव बिपिएफ इउपिपिएल नि बाथ्रा बुङाखै जायनो सरकार दागोन बेजोंनो गोरोबना खामानि मावगोन होननानै बिथाङा बुंदों लोगोसे आरो बिथाङा मोनसे बाथ्राखौ बुंबावदों थारैनो इउपिपिएल राजखान्थि दोलोआ एबारहाय सरकार दानांगौआ गोब्राब होननानैबो बिथाङा बुंलांबावदों जियानो जाया दायो हाग्रामा महिलारि आरो खाम्फा बरगयारिनि गेजेराव गावजों गाव सोंखारिलायनाय बखिलायनाय गेसाव गोफोन गासिबो बाथ्राफ्रा ओंखारगोन होननानै बुंनो हायो थिग बेबायदिनो खाम्फा बरगयारिया मैयानिफ्रायनो जागायखाबाय थारैनो बिपिएफ राजखान्थि दोलोआ रायजोफोरखौ थगायदों नाख्रेबदों सुसिदों होननानैल' बिथाङा बुंखादों नैबेयाव भिडिअ क्लिप्स दं बिथाङा मोनसे बिसायख'थि फोसावदिंनाय हाबाफारियाव बाहागो लानानै बिपिएफ राजखान्थि दोलोनो रावबो भट होनो नाङा आरो हाग्रामा महिलारिखौ बेयाव फेजेन हरनांगौ होननानै बिथाङा गोख्रों बाथ्राजों बुंथिनानै होदों बेनि भिडिअ क्लिप्सखौ नोंथांमोनहा नायोब्ला खाम्फा बरगयारिया बिपिएफनि सायाव मा बाथ्रा बुंदों बेखौ आरो रोखासिन जाबावगोन नायलांनो हागोन যে বিপিএফনি ক্যান্ডিডেট বিপিএফৰ প্ৰাৰ্থী এতিয়া ইয়াত হাগ্ৰামা মহিলাৰী গতিকে আপোনালোকে হাগ্ৰামা মহিলাৰী হাৰাব পাৰিবনে নাই আমি হাগ্ৰামা মহিলাৰী হাৰাব লাগিব আৰু আমি হাৰাম তাৰ পিছত বিপিএফ দলক ধ্বংস কৰিব লাগে বিপিএফ আমাৰ অঞ্চলত অশান্তি আহি থাকিব অশান্তি আহি থাকিব বিপিএফ দলে শান্তি প্ৰতিষ্ঠা কৰিছে ইয়াৰ বিপৰীত তেখেতসকলে কাম কৰিব
रनजित बसुमतारी बिथाङा मानो होनोब्ला बिथांनि जिथु हार्ट बिथांनि जि चिन्ताधारा बृहत मोनसे माने दृष्टिभंगि साननाय लानानै दिनै गावनिनो बिथा बे बिथाखौ माबा लांखायावनो बे गासिबो दैदेनगिरि आरो मावथि बिथांमोनजों नुजानानै बिथाङा बुजायनानै गालांदों जे जोंहा बिराद मोनसे गिदिर साननाय दङ उद्देश्य दङ बे उद्देश्यखौ सफल खालामनो थाखाय खाम्फा बरगयारिखौ बे समस्तियाव नांगौ बेनि थाखाय बियो सेक्रिफाइस खालामनानै बे समस्तिखौ आंनो सेक्रिफाइस खालामनानै हाइकमान्डआ जि समस्तियाव हरो आं बेवहाय थांगोन होननानै बिथाङा बिदाय लानानै थांदों बिनि मुङाव नोंथांमोन गासैखौबो आं खावलायो गिदिर खेबसे आफा खबनांगौ आं दा बेखौल' खावलायबावनो लुबैदों जों बेवहाय खामानि मावब्लाबो बिथाङा दिनै मोननै समस्तियाव गेलेगोन बावखुंग्रि आरो निसिमा बे मोननै समस्तियाव निश्चय जोंहाबो बिदा फंबाय जाथि खुरमा सिनायनाय मानसिफोर दङ जेसेबां जोङो सिनायो जेसेबां जोंहा जाथि खुरमाफोर दङ थांनानै लोगो हमनानै बा फननि दारैहाय बा जिखुनु लामानि दारैहाय जोङो बिथांमोनखौ बुजायनानै रनजित बसुमतारीखौ बे मोननै समस्तियाव देरहाहोनायनि खामानिखौ जोंबो मावो दिनै इउपिपिएलआ बिराद गोजौआव गाखोबाय गोजौआव गाखोदों इउपिपिएलआ जेसेबां गोजौआव गाखोदों बिपिएफआ इसेबां माने गावसोरनि हाखरखौ गाहायाव नुगासिनो दं आरो बिनि थाखाय बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा जानला मोनला खोथा बुंलागासिनो दङ चन्दन ब्रह्म खाम्फा बरगयारिखौ सेवबाय होननानै बुंदोंमोन इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा बिसोरनो टिकेट होआ होननानै बुंदोंमोन नाथाय दिनै चन्दन ब्रह्मनोबो टिकेट होदों खाम्फा बरगयारिनोबो टिकेट होदों बेनि ओंथिया जोंखौ फेसआवनो लाबोआखै जाहा बिसास दं जोङो दैदेनगिरिफोरजों रायलायदों जोङो प्रमद बर'जों रायलायदों एमपि बिथांमोनजों रायलायदों मन्थ्रिजों रायलायदों एमएलएफोरजों रायलायदों दलनि साफ्रोमबो गोजौ सारिनि दैदेनगिरिफोरजों जोङो रायज्लायजोबदों जे जोंनि बिटिसिखौ दाफुंनांगौब्ला जोङो माबायदि खामानि मावनांगोन जोंनि साननाय हनाय मावनाय दांनायनि लामाया बोरै जानांगोन दिनै बिटिसिआव অকল কোনোবা একটা জাতি গোষ্ঠী নাই বিটিসির আজি আমি জানিবলৈ পাইছো আমাৰ দিনৰ আগত আমি কিমান জাতি গোষ্ঠী আছিল আমি গুণাই নাছিল নথমৰা বুজি আমাৰ দিনত আমি বিটিসি বসবাস কৰা কয়টা জাতি আমি নাজানিছো কোনো অফিচাৰৰ আমাৰ ডাটাবেছ ইনফৰমেশ্যন দিব পৰা নাছিল আমি নাজানো কি অভিযোগ বিচৰা নাই গাৰো ৰাভা আজি ১৪টা ৰাজবংশী বড়ো অসমীয়া বাঙালী মুছলিম গোৰ্খা ইত্যাদি আজি আমি গম পাওঁ ২৬টা জনগোষ্ঠী এই বিটিসি বসবাস কৰি আছে আৰু প্ৰমদ বড়ো ডাঙৰীয়া আজি এই ২৬টা জনগোষ্ঠী অৰ্থনৈতিকভাৱে কেনেকৈ স্বাৱলম্বী কৰিব পাৰে নিজৰ আশা আকাংক্ষা পূৰণ কেনেকৈ কৰিব পাৰে তেখেতসকলৰ দুখ বেদনা কি এইটো প্ৰমদ বড়োৱে খণ্ড চিন্তা কৰিব পাৰিছে আৰু সেই দুখ বেদনা কেনেকৈ নাইকিয়া কৰিব পাৰে শান্তি প্ৰতিষ্ঠা কৰাৰ লগতে বিভিন্ন জাতি গোষ্ঠী ৰাজনৈতিকভাৱে একত্ৰিত কৰি পেলাই অঞ্চলৰ উন্নয়নৰ কাম কৰিবৰ কাৰণে আজি প্ৰমদ বড়োৱে বিভিন্ন আঁচনি বিভিন্ন চিন্তাধাৰা বিভিন্ন ট্ৰেইনিং লৈ পেলাই কাম কৰাটো আমি সকলোৱে জানো আমি মাত্ৰ নহয় প্ৰত্যেক জাতি গোষ্ঠীৰ জ্ঞানী ব্যক্তিসকলে বুদ্ধিজীৱীসকলে চবে জানে ইয়াৰ কাৰণে আজি আদিবাসী ভাইসকলে যদিওবা আগৰ দিনৰ বেলেগ দলত আছিল আজি সবে 90% নহয় 90% আদিবাসীসকলে আজি ইউপিপিএল মুক্তি হৈছে মুছলিম ভাইসকলে আজি লাহে 70-80% লৈকে ইউপিপিএল মুক্তি হৈছে আজি বঙালীসকলেও বিভিন্ন কাৰণত যদিওবা কোনোবা বিজেপি ভাল পায় কোনোবা অন্য দল ভাল পায় কিন্তু আজি লাহে বঙালী ভাইসকলেও ইউপিপিএল মুক্তি হৈছে আজি অসমীয়া ভাইসকলে ওদালগুৰিত যাওক তেখেতসকলে আগে ইউপিপিএলৰ কাৰণে কাম কৰি আছে আজি ৰাজবংশী ভাইসকলক তেখেতসকলৰ জাগাত যাওক তেখেতসকলে ইউপিপিএলৰ কথা প্ৰথম আমি আমাতকৈ আগত ইউপিপিএলৰ কথা ৰাজবংশী ভাইসকলে কৈ আছে আজি আপোনালোকে চাওক এই অঞ্চলত থকা যিমান
মানে আমাৰ দুটা ভাই দাদা ভাই আছে ভাই ভনী আছে তেখেতসকলে বেলেগ দলত আৰু নাই চবেই লাহে লাহেকৈ আৰু এক সপ্তাহ ভিতৰত 100% যোন কাম কৰে ইউপিএফ দলত যোগদান কৰিব মই সেইদিনা গলো সৰলপাৰা সমষ্টিত এই সৰলপাৰা গাঁৱৰ এটা গাঁও আপোনালোকে চবেই জানে তাতে মই ইউপিএফ ত্যাগ কৰাৰ লগে লগে আমাৰ সৰলপাৰাৰ সভাপতি সম্পাদক গোৰ্খা মানুহ তেখেতসকলে মোৰ লগত দলে বলে ইউপিএফ দলত যোগদান কৰিছে আজি এই গাঁৱৰ এটা গাঁও বৃহৎ এটা গাঁও উল্টাপানীৰ লাবাইনপুৰ আৰু সৰলপাৰা তাতে ইউপিএফৰ 70% হৈ গ'ল গোৰ্খা মানুহে অকল এতিয়ালৈকে 30% বিপিএফত আছে दा बेबायदि जानानै दं ओंखायनो जेबो सिन्था गैया थेवब्लाबो आं मोनसे खोथा सावरायलांनो लुबैदों जे बिपिएफनि केन्डिडेटआ बिपिएफआव प्रार्थी এতিয়া ইয়াত হাগ্ৰামা মহিলাৰী গতিকে আপোনালোকে হাগ্ৰামা মহিলাৰী হাৰাব পাৰিবনে নাই আমি হাগ্ৰামা মহিলাৰী হাৰাব লাগিব আৰু আমি হাৰাম তাৰ পিছত বিপিএফ দলক ধ্বংস কৰিব লাগে বিপিএফ আমাৰ অঞ্চলত অশান্তি আহি থাকিব অশান্তি আহি থাকিব ইউপিএফ দলে শান্তি প্ৰতিষ্ঠা কৰিছে ইয়াৰ বিপৰীত তেখেতসকলে কাম কৰি থাকিব নিজৰ ৰাজনৈতিক স্বাৰ্থৰ কাৰণে হাগ্ৰামা মহিলাৰী দেৱে যি কোনো বস্তু নকৰাকৈ নাথাকিব গতিকে ইয়াত নিজে জিকিবৰ কাৰণে গাঁওখন দেখাই নথকা বেহাই বিয়ে চব বাবু বল ধন বল সব বল বিয়ে বাহাই ব্যৱহাৰ কৰা হয় जोंबोथिया मानसिनो न'खर हाबजोबगोन जोङो न'खर कोनो मानसि जोङो खमसे खम एकदम पुरा दैलि 24 घन्टा खामानि मावग्रा खमसे खम सेंग्रा सिख्ला जोंनि बे मावथिफ्रा मोनसे प्राइमारियाव 100 जन 200 जन थागोन बिथांमोनहा 20 घन्टा आरो बिटिसिनि बयनिख्रुइबो शक्तिशाली दल खालामनो होननानै आरो इउपिएफनि दारैनो बे बिटिसिनि जोंनि सिमांखौ मोगथाङाव जाफुंहोनो होननानैनो जोङो बिपिएफनि गोबां दैदेनगिरिफ्रा बिपिएफखौ नागारनानै जोंनि दैदेनगिरि हाग्रामा महिलारिनि भुल नीति भुल चिन्ताधारा बेखौ नागारनानै जोङो इउपिएफ दलआव जोगदान जाफैदों आरो बे बिपिएफखौनो जुदि जों फेजेननो हायाब्ला अब्ला जोंनि बे साननाय बे सिमाङा मोगथाङाव फैनो हानाय नङा ओंखायनो जोङो ज' खामानि मावदिनि जेबो सिन्था गैया आङो गाबोन नमिनेसन होगोन नैबे समस्तिनि थाखाय बयबो 10टानि आगोल 9टा साराय 9टायाव काजलगावआव सफैजोबनांगौ बयबो जि गावहा स्कुटि दङ स्कुटिजों फैदों मटर साइकेलजों रन्जित बसुमतारी बिथाङा मानो होनोब्ला बिथांनि जिथु हार्ट बिथांनि जि चिन्ताधारा